दिनै नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय 2022 मायथाइनि जे मेट्रिक आनजादनि रिजाल्ट थामहिनबा सेबाजों खुंजानाय जे मेट्रिक आनजादाव बर' बिजोङाव फरायनानै जाय केन्डिडेट्सफ्रा बा फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजनाव पास जानो हाबाय उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननि दखरायाव गासै 30 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हादों। दा बिथांमोनखौ बरायनायनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानो मोननानै जों जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेयो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखिनिनो मोनसे पार्ट होननानै जों बुंनांगोन, जेराव जोङो मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन मोनसे मावथांखि लानानै जों खामानि मावबाय थादों आरो जोंनि बर' बिजोंनि जि फरायसाफोर बै फरायसा बिथांमोना जे जोङो जोंनि जि गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जोङो एसेब्लाबो जों दावखोनो हादों बेखौ जों दिनै थारिखआव जों दाथियै बुंनो हायो। मानो होननानै बुङोब्ला नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावहाय गंनैल' फरायसालि बर' बिजोंनि गोजौ फरायसालिखौ जों नुनो मोनदों। दा बेयावहाय गोदो जों नुदोंमोन गंसे फरायसालियाव बबेयावबा साबा बहाबा सानै बेबायदिल' पास जादोंमोन। नाथाय दिनै जोङो गोग्गायैजों बुंनो हायो, दाथिजों बुंनो हायो, बिहुराम बर' गोजौ फरायसालियाव गंसे फरायसालिनिफ्रायनो गासै 20 फरायसाया फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामनो हादों। बे जोंनि थाखाय मोजां साइन बा सिम्पटम होननानै जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बेयाव जिबायदि थोजासे रोखोमनि फोरोंगिरि थानांगौमोन बेवहाय थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया। थेवब्लाबो बेयावहाय 20 बिजाथिया फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो लाल बाहादुर शास्त्रिनिफ्रायबो फार्स्ट डिभिजन मोननो हादों। गासै बिथांमोननि ओनसोलनिफ्राय गासै 30 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय। जोङो नुदों उदालगुरि जिल्लानिफ्राय बर' बिजोङाव फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 286 साया फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो जोङो सारा आसामाव जुदि नायोब्ला बर' मिडियामाव फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमाया गासै 1977 सा बिजाथिया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो गाबोन थामहिनबा 14 जुनाव गाबोनहाय बिथांमोनखौ बेंटलावहाय बरायगोन आरो बेबायदिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि उदालगुरिनि सिङाव थानाय जे फरायसाफोर बिथांमोननिफ्राय गासै टप 10 मासि आवग्रिनो हानाय बिजाथि बिथांमोनखौ जोङो फैबाय थानाय 15 जुनाव भेरगावआवहाय जों बरायनायनि हाबाफारि लादों आरो बेयावहाय साफ्रोमबो रायजो राजा आरो फरायसुला बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय आङो दिनैनि बे नोंथांमोननि जे नैबे पर्टेलनि गेजेरजोंनो आङो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो जाहाथे बाहागो लाफैगोन आं बेखौ मिजिंथिबाय। नंगौ, माने आंनि फरायसालि बिहुराम बर' गोजौ फरायसालिनिफ्राय देग्लाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव गासै 20 फरायसुलिफ्रा उथ्रिनो हादों। बेवहाय माने एसे गोजोननाय मोनदों आरो आं गोजोननाय मोनदोंब्लाबो बांद्राय गोजोननाय मोनाखै। मानोना 20 मादाव सानैसोआ डिस्टिंसन स्टार बेफोरबायदि मार्क लाना फैनो हानायमोनब्ला आंहा बेवहाय गोजोननाय मोनसिनगौमोन। अदेबानि बिनि सिगाङाव फंसे बाथ्राखौ बुंनो नांगोन, आंनि बायदि फरायसालियाव आंजोंसो रेगुलार फोरोंगिरिया 3 आंखौ लानानैसो, बाखि 3 आलादाहै आङो माने पार्ट टाइम टिचार लाखिनांगौ जायो आरो बे पार्ट टाइम टिचारफोरखौ लानानैनो दिनै आङो गासै 20 फरायसाफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिनाय मोननो हादों। दा बेवहाय अदेबानि आं बुंनो लुबैयो फोरोंगिरिफोरा गोबां खस्थ' खालामनांगौ। आं दाखालिनि रिजाल्टनि समाव जा मेडियायाव फंनैसो बुंदोंमोन बेवहाय फोरमायखादोंमोन जे फरायसाफोरखौ बेबायदि मोजां रिजाल्ट खालामहोनोब्ला फोरोंगिरिफोरा बावसोमनाय नांगौ जायो। आंहा फोरोंगिरिया आंनि गाहायाव 2 दं, बिथांमोना गुबुन रेगुलार फोरोंगिरि गैला नालाय बिथांमोन 2आनो माने दैलि मर्निं माने फार्स्ट पिरियडखौ लाफैनो होसोबोनो गोनां जायो। बिथांमोना आरो फोरोंगिरि गैखायाखौ मिथिनानै गावसोरबो माने होसोबोखायो आरो ओमफ्राय बिथांमोन लाफुबाय थानाय समाव पार्ट टाइम टिचारफ्रा साफायै सफैयो आरो बेबायदियै माने पेरियडफोरखौ माने मेकआप खालामनाय जायो। जोबोर दुखु गोनां बाथ्रा, माने आंहा फरायसालिया
2013 मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज जादों। बे प्रभिन्सियेलाइज जानाय समाव पस्टआ खालि माने मोनबाल' फैदोंमोन। दा मोनसे खालि जाना दं। मोनबायाबो बेयाव माने सासेया ग्रेड 4 ओमफ्राय साब्रैया टिचार, आंखौ लाफानानै साब्रै। बिनि अनगायै गुबुन फोरोंगिरि गैया। माने BSc सानै थानांगौ, माने साइन्स टिचार सानै थानांगौ, जेनेबा BSc टिचार सानै थानांगौ, प्लास थार्ड एसिस्टेन्ट सासे थानांगौ, आरो प्लास हिन्दी टिचार सासे थानांगौ, आरो LDA सासे थानांगौ। बेखिनि मोनबा पस्टआ आंहा दा नन सेंसन जानानै दंबाय थायो। दा आं मा बुंनो, माने दानि सरखारफोरखौ बबेखौ बुंगोन बबेखौ बुङा बिदि मोनलायलांदों। माने आं बे बिथिङाव बुंनो लुबैला आरो। दा जियानो जा, आङो उननि फैबाय थानाय बेट्सखौ आरो साबसिनै खालामनो नाजागोन। मानो होनबा आं नै देग्लायनि मोननाय सा 20नि गेजेराव सासेबो स्टार मोनहोनो हायाखै। एबार नेक्स्ट रिजाल्टआव आङो स्टार मोनहोथारनो मोनसे सिमां लादों। बेखिनि।